हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ जों दिनै मोनसे नेशनेल लेभेलनि एन्ट्रेन्स एग्जामनि बागै मिथिनो लागोन, जायखौ जों JEE होनना मिथियो। बेनि फुल फर्मआनो जादों जइन्ट एन्ट्रेन्स एग्जामिनेशन आरो बेखौ सोरबायदि स्टुडेन्टआ होनो हायो होनदों। बेखौ जाय स्टुडेन्टफ्रा JEE बा बेचेलर अफ इन्जिनियारिं बा BTech, बेचेलर अफ टेक्न'लजि बेफोरबायदि स्टुडेन्ट माने जाय इन्जिनियारिं फरायनो नागिरदों बेफोरबायदि स्टुडेन्टफ्रा बे एन्ट्रेन्स एग्जामखौ पास जानानै इन्डियानि NIT आरो IITफोराव एडमिसन लानो मोनो। बे JEE खौ मोननै पार्टआव बोखावनाय जादों, बेनो जादों JEE मेन्स आरो JEE एडभान्स। बे JEE खौ बोसोराव खननै कन्डाक्ट खालामजानाय जायो, माने बोसोराव बे एन्ट्रेन्स एग्जामा खननै जायो आरो बियो नेशनेल टेस्टिं एजेन्सि बेजों कन्डाक्ट खालामजायो बियो। दानिया जों गिबियाव JEE मेन्सखौ मिथिना लादिनि। बे JEE मेन्सआ मा? बे JEE मेन्सखौ सोरबायदि होनो हायो? जाय स्टुडेन्टआ 11 आरो 12 फिजिक्स, केमिस्ट्रि आरो मेथ्सजों फरायनानै पास जानाय, बा जाय स्टुडेन्टआ फिजिक्स, केमिस्ट्रि आरो मेथ्स फरायनानै 12 बे फरायगासिनो, बे 12 फरायबाय थानाय समनिफ्रायनो बे JEE मेन्सखौ बे होनो हायो। बे JEE मेन्सखौ जुदि मोजां मार्क लानानै बे पास खालामोबा बे एन्ट्रेन्स एग्जामखौ बियो NIT आरो IITफोराव बे एडमिसन मोनगोन। बे जुदि बिनि मार्कआ खम मोनोबा बे दस्रा इन्जिनियारिं कलेजफ्राव मोनगोन आरोना। ओमफ्राय बे JEE मेन्सनि एग्जामा माबायदि जायो? बे JEE मेन्सनि एग्जामा अनलाइन जायो। बेयाव गासै 90टा कुइसन थायो। बियो गासै मेथ्सनिफ्राय 30टा, केमिस्ट्रिनिफ्राय 30टा आरो फिजिक्सनिफ्राय 30टा, गासै 90टा कुइसन नालाय बे गासै 360 मार्कनि जायो बियो। ओमफ्राय बियो पजिटिभ टाइप्स जायो आरोना। ओमफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किंबो दं, बेयाव 1/4 नेगेटिभ मार्किंबो दं। आरो बे JEE मेन्सखौ सासे स्टुडेन्टआ खयबार होनो हायो होनदों? बे JEE मेन्सखौ सासे स्टुडेन्टआ 12 फरायफुनाय समनिफ्राय लानानै बियो नेक्स्ट 3 इयार्स माने बोसोरथामसिम होनो हायो आरोना। बेयो माने बोसोरसेयाव खननै होनो हायो नालाय, बेयो गासै खयबार होनो हायो आरोना बे JEE मेन्सखौ। बे JEE मेन्सखौ दानिया जों मिथिना लादिनि JEE एडभान्स। JEE एडभान्सआ मा होनदों? बे JEE एडभान्सआबो JEE मेन्स बायदिनो इन्जिनियारिं कलेजाव एडमिसन मोननो थाखाय बेबो मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम। नाथाय JEE मेन्स आरो JEE एडभान्सनि गेजेराव अनेक डिफारेन्स दं नामा? JEE मेन्सनि बेलायाव JEE एडभान्सआ अनेक गोरासिन। आरो JEE एडभान्सखौ सोरबायदि स्टुडेन्टआ होनो हायो होनदों? बे JEE एडभान्सखौ इन्डियानि टप 2,50,000 स्टुडेन्टफोराल' बे JEE एडभान्सखौ होनो हायो। आरो बिनिनो जाय स्टुडेन्टफ्रा जाय जेनेरेल आरो OBCनिया जाय 12आव 75% लानानै बे स्टुडेन्टआ पास जानाय, जाय ST, SC आरो PWDनिया जाय 65% लानानै जाय सेकेन्ड इयाराव पास जानाय, बेफोरबायदि स्टुडेन्टआल' JEE एडभान्सखौ होनो हायो आरोना। बे JEE एडभान्सखौ बहुत गोरा जायो बे एग्जामा। आरो बे JEE एडभान्सखौ जुदि सासे स्टुडेन्टआ 25 बोसोरनि बारा जायोबा बे स्टुडेन्टआ बे JEE एडभान्सखौ होनो हाया। आरो बे JEE एडभान्सखौ सासे स्टुडेन्टआ खयबार होनो हायो होनदों? बियो 12 फरायफुनाय समनिफ्राय लानानै बियो नेक्स्ट 2 इयार्स माने बे खनब्रै होनो हायो आरोना। बियो माने खनब्रै होनो हायो नालाय, बियो बोसोराव खननै जायो नालाय, बियो बोसोरनै होबावनो हायो बियो 12 फरायनायनि समनिफ्राय लानानै। बे JEE एडभान्सआ जुदि सासे स्टुडेन्टआ बे JEE एडभान्सखौ पास जायोबा अबेबायदि कलेजाव एडमिसन मोनो होनदों? बियो इन्डियानि टप IIT, जेरै इन्डियान इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि, बेफोरबायदि कलेजफ्राव बियो एडमिसन मोननो हायो। आरो बिनि अनगायैबो दस्रा इन्डियानि दस्रा गिदिर कलेज दंबावो, जेरावहाय JEE एडभान्सखौ पास जाबासो बे स्टुडेन्टआ बेफोरबायदि कलेजाव एडमिसन मोनो आरोना। बिनिनो जेरै राजीव गान्धी इन्स्टिटिउट अफ पेट्रलियाम टेक्न'लजि RGITT, रायबरेली, आरो इन्डियान इन्स्टिटिउट अफ साइन्स एडुकेसन एन्ड रिसार्च IISER, बेफोरो गासै कलकाता, पुणे, भोपाल, मनाली, तिरुवनन्तपुरम बेफोरबायदि जायगायाव दं। आरो बिनिनो इन्डियान इन्स्टिटिउट अफ स्पेस साइन्स एन्ड टेक्न'लजि IISI, तिरुवनन्तपुरम बेफोरबायदि जायगायाव बे कलेजआ दङ। आरो बे JEE एडभान्सआ इन्डियायाव बयनिफ्रायबो गोरासिन एग्जामनि बेलायाव मोनसे, बे JEE एडभान्सखौबो गोरासिन होननानै मानिना लानाय जायो। आरो बे एग्जामाबो JEE मेन्स बायदि बेबो अनलाइन जायो। आरो बेबो अबजेक्टिभ टाइप्स दं, आरो बेयावबो नेगेटिभ मार्किं दङ आरोना। ओमफ्राय बेखौबो फिजिक्स, केमिस्ट्रि आरो मेथ्स गोनां स्टुडेन्टआनो बे एग्जामखौ होनो हायो। एडभान्सखौ सोरबायदि बे JEE एडभान्सखौ माला एप्लाइ खालामनो हायो होनदों? बे JEE एडभान्सखौ जेब्ला JEE मेन्सनि रिजाल्ट फैयो, आरो जुदि बिनि JEE मेन्सआव बिनि रेंकआ 2,50,000, बेनि रेंकनि गेजेराव जुदि बे स्टुडेन्टआ बेसिबांनि गेजेराव बिनि रेंकआ फैयोबा अल इन्डिया, बेफोरबायदि स्टुडेन्टआसो बे JEE एडभान्सखौ होनो हायो आरोना। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।